बैथालिसो खनजिताया जाथिथि खम नङा बियो गोदो नोंनो माबाबाय एथ' मोजां नङा होमबा लामा दिन्थिना होबाय दा मासिसिम जालांखो मोजाङै मोजां न'आव थाबानो जाबायमोन आं गोदोनिफ्रायनो बुंखायो बिदि ओरै बेरायला बेरायलिखौ बारा बेरायलाबायनो नाङा एक्ट्रेस जाबाय हिसाबै बैथालिसो जाथिथि खम नङा नोङो स' खोनाबायना नोंथांमोना बिनि आखुखौहाय मानो होनबा दैदेनाबो एसे मिथिखागौ बिनि बेबहारफोरखौहाय दैदेनल' नङा अनेक मानसियानो मिथिगौ दाबो बिनि हवाट्सआपआवहाय नुवाखै नों बिसिबां हौवाफ्रा गाव गोदो गोसथोनाय सोरनाव थाखा बिनानै जानाय मानाय बिसिबां हौवाफ्रा माबा खालामगासिनो दङ ओरैबादि हिनजावखौहाय बाथ्रा बुंहोबाय आसुरित मोनदों आङो कनजिताजों गावनि हासबेन्डजों गारलाय मारसिगोन फाथैलाय बिसिमारसिगोन गोबां जोङो नुनो मोन्दों मिडियायाव बा कनजितानि हासबेन्ड ब्रादारा मृदुल ब्रादारा बुंदों बेखौ केस होनाय जासिगोन गथ'खौ लायफिननोसै होननानै कनजिताया बहाबा खारखामाना दोङो बहाबा गुवाहाटियाव बहाबा सांसारियाव फैयो बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों आरो बे कनजिताखौ केस होनो थाखाय गावनि हौवा मृदुल ब्रादारा माने बोरै एफआइआर होयो दैदेननि न'खरसिम थांदों दैदेननायाव सोंदों बोरै केस होयो ओमफ्राय दैदेना मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना एसे क्लिपखौ नायनानै ला आरो सासे सिस्टारा बिबारिमोन खोमा सिस्टारा मा बाथ्रा बिबुंथि होखो बै कनजितानि सायाव बा बै मृदुल ब्रादारनि सायाव नोंथांमोना भिडिअखौ फुल जोबजासे नायना लाब्ला बुजि मोनगोन दे नोंथांमोना जोबजासे नायग्रोनानै ला दा आंनि बुंनाया बेनो हौवा हिन्जाव सानैनि गेजेरावथ' सानफ्रोमबो नांलाय खमलाया सोरनिबा न'खराव सोरनिबा जाखायो न' जे नङा जे कनजितायाल' न'खराव संसार जानायाव नांलाय खमलाय जायो बेफोरबायदि नङा गासैनिबो न'खराव नांलाय खमलाया सानसे नङा सानसे जाना फैखायो लोगोफोर बेनिखायनो हौवा हिन्जावनि गेजेराव नांलाय खमलायनायखौ जेबो पार्सनेल लानो नाङा बेफोरबायदि फाथैलाय बिसिनाय बेफोरबायदि डाइभर्स खालामनाय जेबो साननो नाङा दा कनजिता आरो मृदुल ब्रादारा बिसोरो जेरैबायदि खालामदों माने बिसोरो गारलायनाय बायदि जाखाबाय आरोना बिसोरो गथ' सानै दोङो नंगौना नङा गथ' सानै दोङो बिसोरो सासे लादो गथ'खौ सोरबा उन्दैखौ लादो सोरबा गिदिरखौ लादो दा बाथ्रा गैया बिसोरो मिलायना जाफिनबा जों रायजो राजाफोराबो मोजां मोनगोन बा नोंसोर हौवा हिन्जावनि थाखायनो मिलायना जायोब्ला नोंसोरनि संसारानो मोजां जागोन दा जोङो बुंनो थाङोब्ला नोंथांमोना गाज्रि मोननो हागौ कनजिता सिस्टार आरो मृदुल ब्रादार संसाराव गासैयाबो नांलाय खमलाया जाखायो नोंसोर मिलायनानै संसारखौ जाफिनब्लानो जाबाय नोंसोरा गथ'थ' दंखायो सिख्ला सेंग्राथ' नंलाना एसे बोराय बुरै हांबायानो नोंसोरो साननानै ला गथ' खानाय जाबाय माने बेफोरबायदि साननानै ला दा बिनिनो सायाव गोबां मानसि बिबुंथि होदों मा जादों मा मादों माने हौवा हिन्जाव सानैजोंनो माने नांलाय खमलाय भाइरेल बेफोरबायदि जालायदों आरोना दा बेफोरावथ' जोङो बुंनांगौ खोथा गैया नोंसोरो जिबायदि मावना जादों नोंसोर खस्थ' खालामनासो मावना जादों नंगौना नङा नोंसोरखौ गोबां मानसिया हिंसा खालामनोबो लाब गैया नोंसोर गाव हाजिरा मावना जादों बा माबा मोनसे दिमाग आइडिया खालामनानै जादों नोंसोरो बिराद साबायखर आरो नोंसोरो बेफोरबायदिनि सायाव मानसिजों मानो मुगै होजाना लादों नोंसोरो मिलायनानैसो जानांगौ नोंसोरो माने मानसिखौ मुगै होजानासो लादों आरोना बेफोरबायदि भाइरेल खालामनाय बेफोरबायदि गारलायनाय नांलाय खमलायखौ लानानै माने हौवा हिन्जावनि गेजेरजोंनो नोंथांमोना माने फाथैलाय बिसिनाय बायदि खालामदों आरोना दायो आङो बुंनांगौ खोथा गैया नोंसोर मिलाया गावसोर हौवा हिन्जावनि लोगोआवसो बाथ्रा आं बुङो जे नोंथांमोना मिलायना जाफिनब्लानो मोजां जागोन गथ'बो सानै दोङो मोजां लेखा फरायहोफिननानै सानैखौबो गेदेर गोलाव खालामोब्ला नोंसोरो बोराय बुरै सानैबो इयुनाव नोंसोराबो मोजां जागोन नंगौना नङा दा सासे सिस्टारा बिबुंथि होदों बिबारि बसुमतारिया दा मा बाथ्रा बुंखो बेनि सायाव जों नायग्रोना लानोसै दैदेनाबो एसे रायबाय आरोना कनजिता बाजैखौ दा जों नायग्रोना लानोसै एसे क्लिपखौ नायग्रोनानै लाबानो जाबाय स' बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लादो ओमफ्रायो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों कमेन्ट खालामना फोरमायहरबानो जाबाय थ' थेंक इउ स' माच लोगोफोर उदालगुरि क'क्राझार बाक्सा चिरां तामुलपुर नोंथांमोना गोबां मोजां कमेन्ट हरदों आरोना आरो दिनैबो कमेन्ट खालामनो दाबाव दे भिडिअखौ नायग्रोना लालाय बे भिडिअखौहाय गासैबो जायफोरा नायदों जोबजासिम नायदै जानला माला कमेन्टफोरखौ दा हरलाबाय थ' आं दिनैहाय फंनैसो खोथा बुंगोन आरोना दे कनजिता फिसाय थग्रोंखौहाय दा ओमफ्राय बिसोर सानैजों दैदेनजों बिजोंहाय भिडिअ बानायदों कनजिता फिसायजों ओमफ्राय कनजिताखौहाय बुंबाय बैथालिसो बियो होननानै एक्सुवेलि नों सोर बेखौ बिदि बैथालि बाजारि होननानै बुंनो आरो कनजिता फिसायखौ होनो आं सासे हौवा थानायावहाय ओरैबादि हिनजावखौहाय बाथ्रा बुंहोबाय आसुरित मोनदों आङो नोंनाव एसेबो अननाय गैया एसेबो बिखा दंना गैया नोंनावहाय अननाय गोसो गैयैखायनोथ' नों बेफोरबायदि
मालाया दिनै नोंनि बिसिखौहाय बेबायदि बाथ्रा बुंलायलायनो हादों। नोंनावहाय अननाय होननायानो गैया। बेनिखायसो मालाया दिनैहाय बुंनो चान्स मोनदों, साहस मोनदों। मानो बुंनो मोननांगौ नों थासेयावहाय। दिनै बे बैथालि बाजारि होननाय सोदोबा बेसे गाज्रि। बैथालि बाजारि होननाय सोदोबा ओरैबादि गाज्रि। सासे हौवाजों नङा, सानै साथाम साब्रै हौवाजोंसो खारलाबायग्रा माबाखौसो बैथालि बाजारि होननानै बुङो। बैथालिसो होनना बुंदों नालाय बियो। अयनाय हौवा मानसिनि खुगायावहाय बेफोरबायदि सोदोबा ओंखारनोनो समाया। आसुरित आरोना। नोंसोरलाय मा जेनेबा कनजिताखौसो नोंसोरो बैथालि बाजारि होननानै बुंबाय दे। नोंसोरनि आखला माबायदि? नोंनि आखला माबायदि? बेसे मोजां नोंसिनि आखला देलाय खोन्थालाय। ससियेल मिडियानि रायजोफोरा नुवा नामा नोंसिनि आखलखौहाय? बे बैथालिजोंनो नोंसोरो माथो बेसे रिल्स भिडिअ खालामनानै हगारदों। बेसे मोसा मोसा हगारदों। लाजिया नोंसोरो? गावसिनि ग्रुपखौनो, गावसिनि लोगोखौनो, गावसिनि माबाखौनो ओरैबायदि गावसोरनो फानायलायबाय थायो। लाजिया बेफोरबायदि रायनो बुंनो जोंनि ससियेल मिडियाआवहाय बेफोरबायदि बुंनानै दालाबो दै। आं डाइरेक्ट बुंखादों। गाज्रिमोन मोजांमोन आं डाइरेक्ट बुंखादों। बेफोरबायदि बुंनानै दालाबो। ससियेल मिडियाआव बेफोरबायदि दाहगार। जोङो दुखु मोनो। जोङो सासे हिनजावनि थाखाय गासैबो बरनाम थाङो मिथिबाय। आरो बेफोरबायदि फिसाय थासेयावहाय गुबुन सासेनि फिसायाहाय बेफोरबायदि बुंनो पावार गैया। सनाफोर नोंसोरनो कमेन्ट हरनानै खोन्थाहरदो। बिसोरखौहाय एसे बुजायदो। जोंनि ससियेल मिडियानि रायजो राजाफोर, आदैमोन बा मादैमोन बा जोंनि आबै आबौमोन एसे खोन्थाहरदो, एसे बुजायदो। हौवा थासेयाव गुबुन सासेनि हौवाया ओरैबायदि गाज्रि बुंनाय, लोगो नांनानै रायनाय गावनि हिनजावखौनो थोद बेखौसो नुबाय आं। कनजिता फिसाय थग्रोन। थंगालाखायनोथ' कनजिताया ओरैनो गाराखै, गारनो नागिराखै ओरैनो। जाय हौवाया हिनजावजों एसेबो सापर्ट गैया बेफोरबायदि हौवाजोंलाय माला संसार दानोसै। जाय हिनजावा गावनि न'खरखौ गारनानै हौवानि न'खरखौ जुग जुग संसार जानो, रुजु रुमु संसार जानो होनानै फैयो, बैबायदि मानसिया, बैबायदि हौवाया दिनै हिनजावजों लोगो जायालासिनो गुबुनजों लोगो जानानै गावनि हिनजावखौनो रायनाय, नोंखौसो नुबाय आं। खामानि गैया। थग्रोन। थंगाला गोजा नोंसोर सानैबो। थंगालासो एक नम्बर। दे दोनबाय आं। थारमाने आङो मिसेस कनजिता रानि बसुमतारिखौ केस होनो थाखाय, केसनि फारसे मा सिस्टेम खालामनांगौ बेखौ सोंनो थाखाय आङो बिबनां दैदेननाव फैदों आरोखि। मानो होनना बुङोबा दैदेना बेसारा मानसिफोरजों केस होजानानै जेल जानाय मानसि ना, बिनि थाखायनो आङो बेनावहाय एसे सोंनो फैदों आरोखि। केसखौ आं खालि कनजिताखौल' होनाय नङा, सानै मानसिखौ होगोन आरोखि आङो। माने जाय मानसिया दाख्लै जानुवारियावहाय क'क्राझारावहाय कनजिताखौ रुम भारा लानानै दोनहैदों, कन्टेक्ट खालामनानै दोनहैदों, बै मानसिखौहायबो केस होनो थाखाय आङो दैदेन बिबनांनावहाय बेखौ खबर लानो होननानै फैदों आरोखि। दा दैदेन बिबनाङा मा बुंहरो? बुंहरलाय बिबनां, केसखौ होजायोना होजामारा? आंलाय मा होननो, केसखौ होयो ना मायो होदो। सोरजों मा रायलायनांगौ रायलायनाङा बेखौ आङो खोन्थाना हैगोन। बेनोसै आरो। ओमफ्राय जाय केस होजाग्रा बिथां आरो जाय होजागोन आंखौथ' सिनायखागोन, आं सिनायाबाबो जानो हागौ। जाय केस होजाग्रा बे आंखौ रागा जोंनानै लाब गैया। आंनाव माने सोंबाय हिसाबै आङो फोरोंनांगौ जानानै फैखागोन। आं बयखौबो फोरोंखायो। बेखौ बुंनानै दोनथ'नाय जाबाय आरोखि आं। स' नोंथांमोना खोनाखाबाय आं दिनै बेयाव फैनायनि जाहोना बेनो जाहैबाय। मानो होनबा आं केसनि फारसे बांद्राय रोङा नालाय, एफआइआरखौ माबायदि लिरो, माबायदि खालामो, बे बिथाङा मालाय मिथिगौ, खराव थांबाय थाग्रा। ओंखायनो आङो बेनाव एसे सोंस्लुफैदों आरोखि, मा सिस्टेम थाङो, थाखा फैसा बेसेबां थाङो थाङा। थाखा फैसायाबोथ' आंनाव गैखाया, एसेसोल' दङ। सम्पति फाननानैबाबो आङो केसखौ गेलेगोन होनना आसाखा आरोखि। गेलेखागोनानो आङो, नागारखाया आङो। बे केसखौ आङो कनजितानि थाखाय गेलेया आरोखि, आंनि फिसालानि थाखायसो गेलेगोन। आंनो आंनि गथ'खौ नांगौ। गाव कनजिताया माहाय थाङो, मारै जायो जाया, आङो बेखौ नांस'आ। बेफोरबायदि गाज्रि आखुनि हिनजावखौ मा बुंबावनो। आखुखौ गाव जुदि मोजां देखायोमोनब्ला
दाख्लै बे आंजों भाइरेल भिडिअ होजायामोन बिनि आखुआ अनेक गाज्रियानो दा बयबो मानसिफ्रा नुगासिनो दङ ओरैबारै बेनो आरोखि दैदेन बिबाङा मा फंसेसो माबा बुंनो नागिरदों बुंफैफिनलाय मा होननो नागिरामोन नोङो कनजितानि आखुखौहाय ओइथालिसो कनजिताया जाथिथि खम नङा बियो गोदो नोंनो माबाबाय एथ' मोजां नङा होमबा लामा दिन्थिना होबाय दा मा सिस्टेम जालांखो मोजाङै मोजां न'आव थाबानो जाबायमोन आं गोदोनिफ्रायनो बुंखायो बिदि ओरै बेरेला बेरेलिखौ बारा बेरेलाबायनो नाङा एक्ट्रेस जाबाय हिसाबै ओइथालिसो जाथिथि खम नङा नोङो दा स' खोनाबायना नोंथांमोना बिनि आखुखौहाय मानो होनबा दैदेनाबो एसे मिथिखागौ बिनि बेबहारफोरखौहाय दैदेनल' नङा अनेक मानसियानो मिथिगौ दाबो बिनि हवाट्सआपावहाय नुवाखै नों बिसिबां हौवाफ्रा गाव गोदो गोसथोनाय सोरनाव थाखा बिनानै जानाय मानाय बिसिबां हौवाफ्रा माबा खालामगासिनो दङ हरगासिनो दं